हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर दिनैहाय आं मोनसे खामानि मावदों बे खामानियानो जाहैबाय नै बेवहाय माखासे जरिबुटिफोर दङ जरिबुटि बेफोरखौ आङो देनो नागिरदों बे जाहैबाय टाइफयड जायखौ जोङो सौखा होनो बे सौखानि थाखाय आङो मुलि देनो नागिरदों आरो दा बेवहाय अनेक रोखोमनि गासै 32 रोखोमनि रोदा फिथाइ थेन्था बिलाइ बेफोर दंजोबो आरो दा बेफोरखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो खोमा माखासे गोदोनि बोरायफ्रा बेफोरखौ मिथिजोबोमोन खिन्थु दानि जुगनियासो बारा मिथिला नालाय ओमफ्राय नैबेवहाय बेफोरनि नामफोरखौ नैबे हाइजें गोरान जाहैबाय बेनिफ्राय नैबेफोरखौ साफ्रे होनलाबायो बर'आव हारसाफ्रा माबा मोनसे बुंबावोमोन मिथिला जेस्ति मधु माबा माबि दङ नैबे गुगुल खाथा दा अनेक रोखोमनि बेबायदिनो 32 रोखोमनि रोदा रुदु बिलाइ बेफोर गासैखौबो होनानै बानायनोसै आरो बेयो मोनसे टाइफयडनि थाखाय एखेबारे रामबान होनोना हिन्दीयाव रामबान टाइफयडनिफ्राय रैखा मोननो थाखाय जों बेबायदि बानायनानै जानो हायो आरो दा बेजों मा खारो मिथिबायना बेजों सालायाव सिथर जानाय टाइफयड जानाय सालाय गोसोम जानाय बेनिफ्राय मा होनोमोन सालायाव बिबार बायदि जानाय बेफोरबायदि गासिबो रोखोमनि माने टाइफयडजों जानायफ्रा बा सौखाजों जानायफ्रा खारजोबो आरो दा बेखौनो आं देनोसै दा देनो थाखाय आङो नैबे सिलपाता लाबाय सिलपाता बे अन्थाइजोंनो आं मिस बाथोन बायदि देग्लिनानै बरि खालामसिगोन आरो गल गल बरि खालामसै दा जे फोराननायफ्राव मोजां जायो बेखौ बरि खालामसै आरो देग्लिनानै नै बेवहाय नायनो हागोन खेबसे मोजां देख्लिदो मा दङ अनेक रोखोमनि दङ नै दालसिनिबो दङ फारसेथिं नै संफेरा दङ बेनिफ्राय बर' इलासि सथ' इलासि अनेक रोखोमनि दङ आरो दा बेजोंनो टाइफयडआ उपाय गैया खारखानांगोन आरो बे खारखानांगोन दा बेखौनो आङो देनो माबाबाय जगार खालामबाय लोगोफोरनि आं देजेनबायानो सम लायो एसे गोरा सान्दुंआवसो थाबाय नोङो दा साया जागोन जानायालाय पर्दा होथेनांसिगोन दा नै गामसाखौसो पर्दा होथेदों नै बिराद सान्दुं नाङा आरोना फुंनिफ्रायनो सान्दुंखा खामसालियावनो सायानो गैखाया देजेनबाय नै लोगोफ्रा आङो जाथारसै एसे गोबाव लागोन समालाय जोबसिगोन लोगोफोर नै माने गेब्लेथ'थारनो नागिरालै बिराद गोरा दंफां रोदाफ्रा आखाइ साजोबलायो आरो जिराय देनांगौ आं बुरजाद्राय देबायना बिदि एसे देबाय आरोना नै एसे नै नैबे गामलायाव माखासे देखांबाय ओमफ्राय नै देगासिनो दंबावो माखासे गोराखौ दैयाव सोमनानै दोनबाय आरो नै दैयाव सोमनानै गुरै खालामनानै देसै बिराद गोरा दं नालाय ओमफ्राय दंबावो माखासे देखांबाय नै दा बे गासिबजोंबो जमा खालामनानै नानाय बायदि खालामसै आरोना लगायनोसै ओमफ्राय बरिखौ फिसा खालामनानै सान्दुंआव फोरानसै आरोना गोबाव थानोसै होमबाना गोबाव लोंजासिगोन आरो गुजुबा गगा मोनबा टाइफयड जाबा ओंखाम जानो हायै जाबा खुगा गोखा मोननाय आरो ओंखामफोरखौ मोनामनाय मोननाय ओंखाम जानो हायै सालायफ्राव सिथर जानाय गुस्थि सेर सिथर जानाय दुरबल देहाखौ मोननाय बेबायदिया बेखौ लोंबा स्रां जायो आरोना बेनि थाखायनो जोंहा देनानै लाखायो आरो अबेबा ओंख्रिफ्राव होनानै जायो आरो मालाबा गाव गोजायै रुनानै लोङो बिदि खालामनानै देनानै लाखायो आरो जोंहा दाथ' दैज्लां बोथोर जाबायना दसेनो सान्दुं दसेनो अखा देहाफ्रा मानसिफोरना मोजां थाला बिनि थाखायनो बेखौ नांगौ जायो आरोखि मालाबा अखा सिजानाय मालाबा सान्दुं दुंजानाय गुदुं गुसु मोजां जाया आरोखि दैज्लां समावहायनो बेबायदि बेमारफ्रा थाब जायो आरो ओंखायनो दा दैज्लां सफैलायबाय नालाय दायो देखालायबाय आरो सिगाङाव देना दोननाया जोब्बाय ओमफ्राय दायो गोदान देफिनबाय आरो नै बेखौ दाथ' नै सान्दुं गोसाथार नालाय नै दा देनानै बे सान्दुंआव फोरानसै आरो बेखौहाय जारि बिलाइ आरो मानामुनि ना गोरान बेफोरबायदि ओंख्रियाव जोग्लावरि होफालायनानै बेफोरबायदि ओंख्रियाव
बेखौ गरथाम गरब्रैसो होनानै संनानै जायोब्ला देहाफोरखौ स्रां मोनो आरोखि। ओंखायनो जोङो बेखौ देखानानै बयामाव सोना लाखायो आरो जोङो। नै सान्दुङा गोसाथारमोन नालाय दहाय दख'नाखौसो माबादोंमोन। बाथोन बायदि मिस मिस खालामबाय बे फाइनाल जोबथा खामानि बे बानलु बोदोन बियो बानलु बोदोन फिसा जाद आरो अरिजिन बानलु बोदोन दा बेखौ होनांगौ आरो ओरैनो गुबुन बानलुखौ होयोब्ला उदै आलौवो दानि बेयो जेबो साइड इफेक्ट गैया आरो मोजांसो जायो बेयो दसेल' आलौवो थारमाने ओंखायनो नैबे बोदोन बानलुखौसो होनांगौ आरो दा बेखौ आङो देग्लिनानै नैबे लगायसिगोन आरो दा बेनो जोबथा लोगोफोर थारमाने आङो बानलुखौ बांद्राय होआसै गथ'फ्राबो जायो नालाय गथ'फ्रा बांद्रायबा जानो हाया आलौसोगारो दा बेखायनो आङो नै बानलुखौ बेसेबां होबाय बे बुस्थुखौ नायनानै नै गामब्लासे जाबाय बेखौ फिथर खालामजोबसिगोन आरो बरि खालामजोबसिगोन ओंखायनो आङो बारा बुरजा होआसै गथ'फोरनि थाखायबो सोलिनाय खालामबाय आरो बानलु बोदोन अरिजिन जाथारनांगौ नङाबा उदै आलौवो आरो नै लोगोफोर नै मामा मोनहा जोंहा सौखा बरि खालायदों आरोना बेबायदि बरि खालामबाय नै लोगोफोर नै जा बुरजा होखाबाय बे खालामनानै फोराननोसै बुरजा बानायखाबाय बेखौ नायनो हाया बेजों जायो बेजों बानाय हाबायदि आरोना नै नै आरो फांखा गोनांलाय नै ये गस्ला गानांबाबो जायो होनबाय दे जाखायोना बानायग्रायालाय रामदेव बायदियालाय रामदेव सेकेन्ड जुनियर रामदेव बैनिफ्राय